गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय इउक्रेन आरो रुसिया। इउक्रेन आरो रुसियाजों दावहा नांबाय थानायाव जोंनि मानसिफोरनियाव सिभिल मानसिफोरनियाव गोबां कुइसन जागासिनो दङ गोसो सिङाव। इउक्रेनखौ दिनै USA आ गुबुन हादोरा माने हेल्प खालामगोन होननानै बुंदो। नाथाय मा इउक्रेनाव गुबुन हादोरनि USA नि आर्मिया फैनानै रुसियाखौ मानो गावाखै? गुबुन हादोरनि फौजिया फैनानै रुसियाखौ मानो एटाक खालामाखै? बेफोरबायदि नोंसोरनि गोसो सिङाव कुइसन जादों। आं बे नोंसोरनि गोसो सिङाव कुइसन जाना थानायनि एन्सारखौ आं होगोन। मानो होनोब्ला सिभिल मानसिया बे बाथ्राखौ बुजिनाय नङा आरो सिभिल मानसिया फौजिनि 5% बाथ्रा मिथिया, बुजिया। दाख्लैबावै आं जोंनि बर' सासे इउटुबारनियाव नुदों, माने बे बुंदों आरो USA फोरा हेल्पसो खालामगोन होनना बुंदों, नाथाय मानसिया फैनानै हेल्प खालामाखै। बेफोरबायदि माने जानला मानला बुंदों। माने बे सिभिल मानसिया मिन्थिया बे बाथ्राखौ आङो नोंसोरनो खोन्थागासिनो दङ। लोगोफोर आरो मा पाकिस्तान आरो इन्डिया दावहा नाङोब्ला पाकिस्ताना बमफोरखौ बबाव गारगोन? चाइनाया इन्डियाजों जुद्ध नाङोब्ला चाइनाया बबाव गारगोन बमफोरखौ? आं बेनि बागैबो फंनैसो बाथ्रा खोन्थागासिनो नोंसोरनो। लोगोफोर खोनासंद' बिदिब्ला। दा जोंनो मानसिनो भगबाना सब बुस्थुखौनो हरदो, मावना दांनो जानो, नंगौना नङा? बोलो सक्ति साननो हानाय ब्रेन सब बुस्थुखौनो हरदो। नाथाय जों खायफा मानसिया मा जोंनि ब्रेनखौबो इउज खालामा। बे ब्रेनाथ' मा बादुलासो गासैबो मिथिखागोन, नङा? बे ब्रेनखौ जों इउज खालामब्लासो मा जायो? ब्रेना खामानि होयो। जों ब्रेनखौ इउजसो खालामनांगौ। आं बेनि बागै मालाबा नोंसोरनो भिडिअ बानायगोन ब्रेननि बागै। लोगोफोर जों एसेबां साननो हानाय मावनो हानाय गोहो सक्ति सब बुस्थुखौबो हरदों, नंगौना नङा? थेवब्लाबो जों मा दिनैनि दिनाव मा जोङो सोरबा भुलबो मावो। खायफा मानसि ओरैबायदि थायो भुल मावो, गाव मोनथिखाथारगौ आं मा भुल मावदों, आं मा गोरोन्थि मावदों। मोनथिखानानैबो खायफा मानसिया मा सरि बिनो हाया। बेफोरबायदियाव गोबां गिदिर हादसा जायो। साधारन मायबा मोनसे इमान गिदिर भुल मावबाय, भुल मावनानै सरि जाबाय, सरिलै आं बेफोरबायदि मावफ्लांदो, जेबो नंला, जेबो साननांला, सरि। बेखिनि बाथ्रा बुंबानो गोबां बुस्थुआ माने सल्भ जायो। नाथाय जोंनि गेजेराव जों मानसि हारिनि गेजेराव माने बेफोरबायदिबो मानसि दङ, माने सरि बिनो हायो। गावखौनो मा साना आं मिथिया। आं बेफोरबायदि मानसिखौथ' इसेबो मोजां मोना। फार्स्टआवनो बुंखायो आं, भुल मावनानै जाय मानसिया सरिबो बुंनो हाया बिदि मानसिखौ आङो इसेबो मोजां मोना। डाइरेक्ट क्लियारखा, डाइरेक्ट बुंखायो आङो। लोगोफोर बेनिफ्राय मा जों दिनै मा जानानै दङ? मानसियालाय थांना थानो मा नांगौ? ओंखाम बोथिथामबो नाङा मानसिनो, बोथिनै जानायावनो उदै गेन्द्रा मा जायो मानसिनि देहाया? इमान लेथ्रा गाज्रि मा जालाङोना उदै पेटला बोथिनैयावनो। अब्ला जों बोथिथाम जानो थाखाय बा बोथिथाम जानायावनो जों थांनानै थायो। बे बुस्थुनि थाखायनो जों दिनै बेसेबां गिदिर ना जुद्ध दावहा नांदों, नंगौना नङा? एसेबां साननो हानाय गोहो भगबाना हरनायनि उनावबो जोङो मा जादों, नंगौना नङा? सोरबा सोरनिबा सिङाव थानो गोसो गैया, सोरबा माने बायदिसिना रोखोमनि आरो जों मानसिसो, जों मानसिया भगबान नङा होनना बुंखायो। जों मानसिनिया खामानिया माने भुल जाखायो। खेबसे नङा खेबनै नङा भुल जाखायो। नाथाय मानसिनियाबो बारे भुल जाया। आं बेखौ रोखा बुंखागोन। लोगोफोर अब्ला खोनासंदो। इउक्रेननो मानो USA बा गुबुन हादोरनि फौजिफोरा इउक्रेनाव फैनानै मानो रुसियाखौ गावाखै? सिम्पल बाथ्रा फंसेल' खोनासं। दिनै रुसियाया माजो एटाक खालामगासिनो दङ इउक्रेनखौ? जायफोरा सानफ्रोमबो निउस नायदो, जायफोरा बुन निउस नायदो, गोबां बाथ्रा मोनथिनानै मोनगोन आरो बे निउसखौ नायनानैबो गोबां बाथ्राखौ मोनथिनानै मोननाय नङा, हमनानै मोननाय नङा। नाथाय जों फौजि मानसिया सब हमनानै मोनजोबो। दिनै रुसियाया इउक्रेनखौ मा हामला खालामदो? माबायदि हामला खालामदो? कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदे फंबायमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन। कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। दिनै रुसियाया इउक्रेनखौ मा हावाइ हामला खालामगासिनो दङ? स्टार्टिंनिफ्रायनो फाइटारजों हामला, हेलिजों हामला। हाजो हामला खालामनाया आलादा, साजो हामला खालामनाया आलादा। माने हावाइ हामला सोलिगासिनो दं स्टार्टिंनिफ्रायनो। दिनै बै रुसियाया हावाइ हामला खालामनायाव माने फाइटारजों हामला खालामनायाव गुबुन हादोरनि फौजिया जेबोखौनो मिथिया। इउक्रेनाव हाबबाल'थ' जायाना, नंगौना नङा? इउक्रेनाव हाबफैनानै रुसियाखौ गावनो सानबा जागोन नामा? जाया। हावाइ हामला गोजौनिफ्राय गासैबो बुस्थुखौ नुजोबो। बिसिनियाव गोजौनिफ्राय नायनो हानाय सब बुस्थु दंजोबो। बुन बुस्थुखौ नुजोबो। सोर मानसि, सोर मा, बुन बुस्थुखौ गोजौनिफ्राय बिसोर नुयो। अब्ला जोङो इउक्रेनाव गुबुन हादोरनि फौजिया बोरै हाबफैगोन? नों हावाइ हामलानिफ्राय बासायनो थाखाय जोंनो मा नांगोन? फार्स्टआवनो गुदुं हा सिङावसो जोंनो आन्डार बांकार नांगोन। इउक्रेनाव फैनानै नों आन्डार बांकारानो गैया, बबेयाव एरसोगोन?
न' सिङाव एरसोबा जानाय नङा मोनसे आर्टिलारि बमा बेसां स्क्वायर फुट लाय मिथिबाय थरसे आर्टिलारि बमा पाकिस्तानाव जेब्ला बर्डाराव दङमोन आङो सिमां फिसा नुलाङोमोन थरसे आर्टिलारिनि बम गोलैनो गोनांबा ट्रेक्टरसे हावरायलाङोमोन आरो बेसेबां गुवार लायो आं खोन्थाला बेफोरखौ नोंसोरनो बे आलादा बम दं माने आलादा रोखोमनि माने गिदिर फिसा गिदिर दं खोनाबाय बे बिल्डिंफोरा जेबो खामानि होआ आर्टिलारिनि बमाजों मानसिनाव नै खर'आव नांबा बे खर'आल' थफ्र' जलाङो जेबो बेलेगाव नांनायानो नङा नोंनियाव ओरै आखाइ थाल खामानि माबाया लहाया लोगोफोर अब्ला बै हावाइ हामला जाबाय थानायाव गुबुन हादोरनि फौजिया मालाबाबो हाबफैनो हानाय नङा नोंखौ वास आउट जालांजोबगोन गुबुन हादोरनि फौजि हाबफैब्लानो बै हावाइ हामलाजों बिसोरो हावाइजों गोजौनिफ्राय वास आउट खालामजोबगोन नोंखौ सेकेन्डआवनो नोंखौ उरायजोबगोन मानो होनबा जोंखौ हावाइ हामलानिफ्राय जोंनि एरसोनो थाखाय मा नांगोन आन्डार बांकार नांगोन आरो जाय जायगायाव जों थादों बेयाव मा नांगोन जोंनो जोंनि न'खौबो सिनायहै जानांगोन हाया जेरै ब्राउन कालारनि न' जानांगोन सिनाय मोनै जानांगोन बै गोजौजों बिरनाय फाइटारा सिनाय मोनै जानांगोन अब्लासो जोङो इउक्रेनाव हाबनानै जोङो गुबुनखौ हामला खालामनो हागोन बे हावाइ हामलायाव रावबो हाबफैनो हाया मोनथिबायना सिम्पलसो बाथ्रा बे हावाइ हामला सोलिगासिनो बेनिफ्राय आरो मा दा 60 किल'मिटार इउक्रेनाव हाबनो थाखाय रुसियान आर्मिया लामायाव लारिनांना दङ बिसोरो मा फौजि बिसोरलाय आरो मा आं बेखौ खोन्थानो हानाय नङा गोबां आलादा हावाइ हामलाया आलादा बै गिदिर आर्टिलारि गावग्राया आलादा बिसोरनि खामानिया आलादा बै दा लामाजों फैग्रा बिसोरनि खामानिया आलादा बेखौ आं नोंसोरनो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनाय जानाय नङा लोगोफोर बेनिफ्राय दा मा होनो पाकिस्तान आरो इन्डियाजों जुद्ध नाङोब्ला थसे बमायावनो बेसेबा करोड़ नंगौना नङा लाखनि बमा थसे रकेट लन्चाराव अब्ला पाकिस्तान बर्डाराव फौजिफोरनो गारबा मा लाब जागोन बिसोरो बै बर्डाराव गारनाय नङा जों फौजिफोरा बर्डाराव थाना जों फौजिया बासायगोनसो बर्डाराव थानानै नाथाय सिभिल मानसिनाव बांसिन एफेक्ट जागोन बिसोर बै करोड़नि बमाखौ बबाव गारगोन मिथिबाय मुम्बाइआव दिल्लीआव कलकातायाव हायद्राबादाव गिदिर सिटियाव गारगोन मानो होनब्ला बै जंगलाव बै बर्डार जंगलाव इन्डियान आर्मि 7 थानायखौ 10 जन थानायखौ करोड़ टाका गारगोन नामा गारा बेनिखायनो जों फौजिफोरा माने जुद्ध जाबाबो जों गिया बांसिन सिभिल मानसियासो गिनांगौ जायो सिभिल मानसिया बबाव थांगोन चाइनादोबो सेम चाइनाया बे करोड़ टाकानि बुस्थुखौ बबाव गारगोन गुवाहाटीयाव गारगोन फार्स्टआवनो जोंनि खाथि गुवाहाटीखौ गारगोन अरुणाचलनि गिदिर सिटियाव गारगोन मणिपुर बेफोरबायदि माने जोंनि खाथिनि सिटियाव गारग्रोगोन बिसोरो टाउनाव गारग्रोजोबगोन जों फौजिखौ पाहार सिङाव एरसोनायखौ गारनानै जेबो लाब जानाय नङा बिसोरो बेनिखायनो जोङो मा जुद्ध जानायदो मा जानायदो जोङो बर्डाराव थाहैनो मोनबाथ' जोंहा सेफसो जों बेखौ गिनाय जाया सिभिल मानसियासो बांसिन गिनांगौ जायो आरो दा मा जायफोरा दिनैनि बे इउक्रेन आरो रुसियानि भिडिअ माने निउज नायबाय थादों गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन थसे एटम बम गोलैनो गोनांब्ला थसे एटम बमा खमसे खम बेसेबां मानसि बुथारनो हायो जेब्ला नैथि दावहा जादोंमोन अब्लानिया मा इउएसए गारदोंमोन थसे बमायाव बेसेबां थैदो 75,000 थनै बमायाव बेसेबां थैदो 1.5 लाख बिसोर थनैल' बमा गारदोंमोन बे थनैयाव 1.5 लाख जन मानसि थैदो अब्ला नाया मानो ओमफ्राय दिनै बे बमाया रुसियायाव बेसेबां दङ 6,550 नामा दङ जाय थसे बमाया 75,000 मानसि बुथारदो बे बमाया दिनै 6,550 नामा रुसियायाव दङ ओमफ्राय इउएसएआव 5,500 नामा दङ अब्ला इउएसएनियावबो खमसिनबाव रुसियानसो इन्डियायाव बेसेबां दङ 350 नामाल' दं इन्डियायाव पाकिस्तानाव अब्ला जों बेसेबां सिङाव दङ नाया माने गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन आरो बै एटम बमा जाय जायगायाव गोलैयो बेसेबां किल'मिटार लायो 5 किल'मिटारनि गेजेरावथ' क्राक जाजोबखायो हांगार जाजोबलांगोन सब थैजोबलांगोन 5 किल'मिटाराव बेनिफ्राय बे बेसेबां किल'मिटारालासै थांबावगोन 40-50 बेयालासै पुरा बरबाद जाजोबलांखायो आरो जाय जायगायाव गोलैदो दिनैसिमबो बे क्राकानो माने हांगारानोखा अब्ला बेनिखायनो माने एटम बम जोबोर गिनो गोनां आरोना एटम बम जाय एटम बमा रुसियायाव दिनैनि दिनाव 6,500 दङ अब्ला साननानै दिनै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जय हिन्द